बियादै सनाया जोबोद खामानि मावनो रोङो। मावनायाव दांनायाव जेरावबो जेना। दे बियादै सना आलासिफोरखौ खुलुमदो। खुलुमबाय। मा मुं फिसा नोंना? आंनि मुङा बोहैथि। जोबोद मोजां। हौवा गोदानाबो राजिबालाय खोथाफोरखौ खेबसेनो गोबाव खालामालासिनो हाबानि डेटफोरखौ लाखानोसै नामा? नाथाय दानि जुगनि गोदान जेनेरेसननि सेंग्रा सिख्लाफोरा हाबा जानायनि सिगां खेबसे रायलायग्रोनो लुगैयो। खेबसे रायलायग्रोथोंसै नामा? माथो रायलायबावनांगौ जाखो? हिनजाव लागोनिफ्रायबो अकेबा नोंसानिफ्रायबो अकेबा माथो रायलायला गोबाव खालामबावनांगौ जाखो? दे जेबो नङा रायलायथोंसै। बिदिबालाय रायलायहैदो दे। बोहैथि नै बेनो हौवा गोदाना। दे सानैबो रायलायहैदो। जिराय। थेंक इउ बोहैथि। वेलकाम। आच्छा बोहैथि, नोंहा माबाफोर बुंनो गोनां दङ नामा? जुदि माबाफोर बुंनो गोनां दङ अब्ला जेबो सानालासिनो बुंनो हागोन। माने नों मा खोन्थानो गोसो जादों? नों मा खोनासंनो गोसो जादों? माने नोंनि लाइक डिसलाइक बेफोरबायदि खोथाखौ। आंहा जेबो बुंनांगौ गोनां खोथा गैया। आं आंनि बरादखौ आइ आफानि सायावसो हगारनानै होदों। नाथाय मानो? बिनि फिननाया आंनाव गैया। आच्छा, नों बे हाबाखौ लानानै गोजोननाय दङना गैया? हाबानि सिगां जों मालाबाबो गोजोननायखौ मिन्थिया। हाबानि उनावसो जों मिन्थियो जे बै नखरनि थासारिया माबायदि जागोन। आं बै थासारियाव गोरोबनानै थानो हागोन ना हाया, बा आंनि फिसाया आंखौ अनगोन ना अना, बेफोरखौ हाबानि उनावसो मिन्थियो। हाबानि सिगां जों जेबो मिन्थिया। बेनिखायनो आंनाव बिनि फिननाय गैया। वाव, नोंनि खोथाखौ खोनानानै जोबोद मोजां मोनबाय आं। बायदेवे, आंनि मुङा नारजि बुदां। नों बुंनाय खोथाया सैथो बोहैथि। हाबानि उनावसो जों मिन्थिगौ मोजां गाज्रि, बा सोरनि आखला माबायदि, सोरनि गियाना माबायदि। हाबानि सिगांथ' जों जेबोखौनो मिथिया नङा होमबा? आरो गोबाङानो बुङो नङा होमबा, बाला गुदुङाव गाब्रनाय। अब्ला नोङो बाला गुदुङाव मानो गाब्र'नो गोसो जादों? हाबा होननाय मोनसे जिनिसाना गाब्र'थारनांगौ गोनां जायो, आरो गाब्र'आबाबो गाब्र'नाय बायदियानो जाखायो। खोथायाव दङ ना, लाड्डुखौ जाबाबो फस्तायो जायाबाबो फस्तायो होननाय। आरो बिनि सायाव नोंखौ लोगो मोनबाय बोहैथि। बेनिखायनो आं सानो हाबाखौ थाबैनो लानाया मोजां। नोंसोर माखौ मोजां नुयो बेखौ खालामबानो जाबाय। आच्छा बोहैथि, गाज्रि मोनाबा फंसे बाथ्रा सोंगौमोन। नोंहा माने सोरबाफोर दङ नामा नोंनि जिउआव? जुदि नोंनि जिउआव सोरबाफोर दङब्ला दाबो नों फावसायफिननो हागोन। माने आं जेबो साना। दानि जुगावलाय मोजां मोननायालाय बयनावबो थाखायो नङा होमबा? नोंहा सोरबाफोर दङब्ला आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया, आरो आं गाज्रिबो मोना। आं मा फिननाय होबावनो? जियानो जादोला सैथो बाथ्राखौनो बुंगोन आं। औ, आंनि जिउआवबो दङ सासे सुबुं। नाथाय बिनि जिउआवसो आं दङ ना गैया आं बेखौ मिथिया। जोंनि गेजेराव 3 बोसोरनिबो बारा जाबाय। जेबो रायलायनाय गैला। दाखालिबो न'आव फैदोंब्लाबो आंखौ लोगो हमासै। अब्ला आं गावनो मा होननानै फिननाय होगोन नोंनो जे आंनि जिउआव सोरबा दङ ना गैला? आच्छा, बुजिबाय आं। अके, जेबो नङा। थेवबो नोंनिफ्राय आं हाखु दाखु फिननायखौ लुगैया। आंबो बुजियो मोजां मोननायनि कनफिउजनफोरखौ। नों जेसेबां हायो टाइम लाबानो जाबाय। नाथाय आइ आफामोना जि हाबानि थाखायल' हांखुर जागासिनो। बेफोर जेबो नङा, आं गासैखौबो थिग खालामगोन। नोंल' गावनि टाइमखौ लाबानो जाबाय। जेब्ला नोङो राजि, आंजों हाबा जानो गोसो जायो, अब्ला आंनो खोन्थाबानो जाबाय। आं नेनानै थागोन। अरन, खेबसेबाबो आंजों रायलायनो नाजाना। आंहा मा दाय मावखो बेखौ खोन्थादो, जाहाथे आं गोजोनै थानो हायो। प्लिज अरन, प्लिज। नोंनि अनगा आं रावखौबो गोसो गोथारै बोजबनो हानाय नङा अरन। नों जेरावखि दङ मानो थाबैनो फैदो अरन, थाबैनो फैदो। ओइ लोगो, मा जाखो फामे? नोंखौ नायनो फैनाय सेंग्राया जोबोद मोजांथार माथो। अब्ला नोंनो हाबा खालामदो। आं ओरैनोसो बुंदों दा, आंलाय मानो हाबा खालामनांगौ दे? नै, आं फंसे बाथ्रासो खोन्थानो फैदों। मा बाथ्रा? इराग दावाना जोबोद गाज्रि जोखोम जानानै दङनो। मानो? अरनखौ नागिरहैनो थांनायावनो गाज्रिनो गुलि गावजादोंनो दुथांफोरजों। मानो बिदि हाग्राबारियाव थांनांगौ बे इराग दावा? बेनोथ' जादोंहाय। आंबो खोनादोंसो। रावनोबो खोन्थालाबायनाङा, नङाबा नोंहासो दाय जागोन। नाथाय आंथ' इरागदावखौ थांनो खोन्थायाखैना हाग्राबारियाव। अब्लाबो मानसिफोरालाय दाय होनानैसो मोजां मोनखायोना। दे होमबालाय थादो, आं थांनोसै। बे इरागदावाबो मानो बेफोरबायदि
बेबायदि खालामनांगौ दे आं दा मा खालामनो दे थैया माथो थाबथानोनो रोंला बेफोरबायदि ब्लिडिं जाबाय थायोब्ला आं अरनखौ बोरै नागिरगोन आं हासुनिलै हासु होमबा अरनखौथ' आं जेबो खालामनो हायासै बे इरागदावखौनो देथारहैनोसै नामाब्रा बेबो बोहैथिखौ नोजोर होयोना होद गारनायाव गैयालै ओरैबा मानसिया जखमखा होद आंखौ सानस्रिया मा सानो सानथों मा खालामो खालामथों इरागदावखौनो हैनोसै आं बहा थांखोब्रा आया बहा गोमाखोलै थफिराम आया आंखौ गारनानै बहा थांखोब्रा थफिराम जानाय नङा बेफोरबायदि थाबाय थाबा जानाय नङा अरननिसिम जेरैखि जायाबाबो सहैथारनांगोन आं दिनैनो आच्छा अरननिसिम सहैनो ना अरननिसिम सहैनायनि सिगां आं नोंखौ सोरगो रायजोआव नङाबा फाथाल रायजोआवसो थिनहरगोन ओइ थफिराम मा जाबाय थादों नों बांद्राय दुगा जानाङा जखम जाखानानै दंखायो नों जखम जाबाबो नोंजों जुजिनो आं गिया मा आंखौ एग्रांना लादों नामा नोंसो आंखौ एग्रांना लाफैदों आच्छा इसेबां थिफुट लाना नों बेयाव थिफुटलानि खोथा नङा जाय लामाजों फैदोंमोन सिरि सिरि ओंखारलां नों बुंबानो जे आं ओंखारलांगोन बे नङाब्रा दिनैबा हले नोंखौ आं फाथाल फुरियावसो थिनहरगोन आच्छा दे आंबो नायगोन दिनैबा हले नों गवा दाला सोर दं अरनसो नामाब्रा हारांसिगोन आं बे समावनो सार बेथ' माथो मैयानि जासुसासो थैयाखै माथो दाबो प्लिज आंखौ बुथारनाङा बेखौथ' आं सिनायो बोरै मोनफैखो बियो मा नों बेखौ सिनायो सार अरन ना नों औ आं अरन जोहोलावफोर मानसिखौ थिखां अरन नोंखौ बोहैथिया नेगासिनो नों थाबैनो बोहैथिनिसिम थांदो बोहैथिया नेदों औ अरन नोंखौ बोहैथिया नेगासिनो दङ दे जोहोलावफोर थाबैनो थिखांदो बेखौ आं सिनायो नाथाय सार बियो सोरनिबा जासुसबो जानो हागौ बेफोर उनाव जाबाय थागोन मानसिखौ थिखांदोल' बे थफिरामा बहा थैना थाहैखोथाय इरागदावखौ नागिरहैनो होनाया गावहासो गोमानानै थाबाय बहा थांखो बियो आंनि फैसाखौ लानानै इरागदावखौ जुदि नागिरनानै लाबोआ बिनिफ्राय फैसाखौ लाफिनगोन आं आरो बे इरागदावानोथ' मानो नागिरहैनांगौ बे अरनखौ मानो इसिबां फाग्ला बियो बोहैथिनि थाखाय आं जे गावखौ इसिबां मोजां मोनो बेखौ मानो ताल लाया बियो थाबैनो बोहैथिखौ लोगो हमहैनांसिगोन बोहैथिया माबा मोनसे खालामनो हाबाय बायगोन खोमा बेफोर गासिबो बोहैथिनि थाखायनो जादों बोहैथि सेंग्राया मोजांथार दा बेजोंनो जुलि जादो मोजांथार साख्रिबो दङ मालाय बेफोरबायदि हौवा मोजांखौ मोनबाय थायाहाय बेनिखायनो दा फैनायावनो हाबा जाखादो मादै नोंसोर मा सानो बेखौनो खालामनोसै आं होमबालाय मोजां आरो होमबालाय हौवा लागोजों रायलायनानै थाबैनो हाबानि दिनफोरखौ फिक्स खालामनोसै आं दे थादो थांनोसै आं बोहैथि सानस्रि नोंथ' मिथिखाबाय जानो हागौ नङा होमबा इरागदावा अरनखौ नागिरहैदों होननानै नाथाय दा इरागदावनिबो जेबो खौरां गैया नों जुदि इरागदावनि सोमोन्दै माबा मोनसे मिथियोब्ला आंनो खोन्था आं जेबो मिथिया आरो इरागदावा आंनो जेबो खोन्थालाङाखै नोंनो खोन्थालाङालासिनो बोरै थांखो बियो हाग्राबारियाव आरो इरागदावा माबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला मा जानांगौ जाखो बेफोर गासिबो नोंनि थाखायसो जाजोबगोन मिथिबायना नाथाय आंथ' इरागदावखौ जेबो थिनाखै होमबा इरागदावा माबायदि थांखो अके अरननि सोमोन्दैथ' मिथियो नोङो बहा दं बियो आं अरननि सोमोन्दैबो जेबो मिथिया मा जेबो मिथिया बेखौ आं बोरै मानिनानै लानांगौ जाखो नों अरननि सोमोन्दै जेबो मिथिया जुदि नों मिथियाब्ला इरागदावा बोरै नागिरहैखो अरनखौ आं बेखौ मिथिया नों खोन्थानायखौसो मिथिदों सानस्रि आं बुंखाबायना इरागदावा जुदि माबा मोनसे जायोब्ला आं नोंखौ गारा आंनि इरागदावखौ मा महरनि लगायखो नोङो इरागदावा नोंनि थाखायनो गासिखौबो मावनानै होजोबनो नागिरो इरागदावखौ नों गोसो थोबाय नामा नङा बेफोरबायदि नङा अब्ला इरागदावा मानो एसेबां फाग्ला नोंनि थाखाय आं इरागदावनि सोमोन्दैबो जेबो मिथिया आरो अरननि सोमोन्दैबो मिथिया आंखौ गोरोन्थि दासान आं बिसोर सानैनि सोमोन्दै जेबो मिथिमारा नंखाय सानदोंब्ला नों आंनि आइ आफानाव सोंबानो जाबाय मानो होनोब्ला आंनि आइ आफाया आंनि थाखाय हौवा नायदों आरो थाबैनो आंनि हाबानि डेटखौबो फिक्स खालामनो नागिरबाय मा नंगौ नामा औ नंगौ आंनि हाबाया थाबैनो जासिगोन आच्छा बिदिब्लाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा अब्लाबो इरागदावा जुदि माबा मोनसे जायोब्ला आं नोंखौ गारा बे खोथाखौ गोसोआव लाखि थासारिया माबायदि जागासिनो आं जेबोखौनो बुजिना मोनासै फारसेथिं अरन फारसेथिं इरागदाव आं जेबो बुजिना मोनासै अरन सार नोंथाङा थाङालासिनो गोमो गोजाखौ थिनहरबाबो जागौमोन खोमा जेबो नङा रैरुब बेयो आंनि पार्सनेल रेसपन्सिबिलिटि बेनिखायनो बिनि बिबानखौ आं लाथारनांगोन आं हस्पिटालाव दोनहैनोसै नाथाय सार नोंहा माबा मोनसे जायोब्ला जेबो जाया आं बै खाथियाव थानाय हस्पिटालाव दोननानै फैनोसै जागोन सार आरो टेक केयार जागोन दे
बे सेंग्रायाथ' बोहैथिनि मोजां मोननायसो। बे हाग्रा बारियाव बोहैथिनि खोथाखौ मानो फोरमायनो फैदों बियो? थाबैनो बिनि जिउखौ रैखा खालामाबा बोहैथिनि नोजोराव आं दायनिगिरिसो जागोन। अरन, थैया नोंना ब्लिडिं जागासिनो, बांद्राय रायलायनाङा। आंखौ बुंनो हो। नोंखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय अरन। नाथाय नों मानो आंखौ लोगो हमनो फैदों? बोहैथिनि थाखाय। बोहैथिनि थाखाय? औ, बोहैथिनि थाखाय। बोहैथिया नोंखौ लामा नायगासिनो। थौदो आंजों लोगोसे बोहैथिनि सेराव। बोहैथिया नोंखौ दाबो मोजां मोनो अरन। नोंखौनो लामा नायगासिनो दङ। नों थाबैनो बोहैथिनिसिम सौफिनदो। मा मुं नोंना? मानो सिरि थाखो? रायलायबाय था। हुसाव दोनबाय थालाय गावखौनो। नों मेगन मिसिम नांला। जिंगा दासि, आं थिगैनो दं। हस्पिटाला मोनथारसिगोन। आसरित, आं बेखौनो बोहैथिनि मोजां मोननायसो सानदोंमोन। अब्लाथ' आं गोरोन्थि बुजिदोंमोन। माबायदि गोसोनि मानसि आं। बोहैथिखौ आं माबोरै साननानै लाखो जे आंनि अनगा बोहैथिया सोरखौबा मोजां मोनगोन होननानै। आंखौ निमाहा होदो बोहैथि। आं नोंखौ गोरोन्थि बुजिबाय।